मांकी पक्सनि उनाव बे बाराव फैबावदों मोनसे गिलु बालु गोदान भाइरास आरो बे गोदान भाइरासनि मुङानो जादों टमेट' फ्लु। बे टमेट' फ्लुनिफ्राय सांग्रां लाखि नोंथांमोननि गथ'फोरखौ। बे बेरामा ओरैबायदि गिलु बालु हादोराव बांगासिनो दं बे टमेट' फ्लुआव भुगिनांनाय सुबुंफोरा मोनसेनिफ्राय मोनसे बेरामफोरा हादोरनि सुबुंफोरखौ जिंगासि होगासिनो दङ। कर'ना मांकी पक्सनि साग्लोबनाया जोबैनि सिगाङावनो बे बाराव आरोबाव गोदान बेराम नुजाथिदों टमेट' फ्लु। बे स्क्रिनाव नुनाय बेरामनि मुंखौनो टमेट' फ्लु होननानै सिनायथि मोन्दों। दिनैनि समहालागै हादरनि माखासे मानि रायजोआव बे टमेट' फ्लुआ बांबोनो हमदों होननानै गोबां खौराङाव गोसारगासिनो दङ। केरेला आरो उरिष्याव बे टमेट' फ्लुखौ गोबां उन्दै उन्दै गथ'फोरनि देहायाव मोननाय जादों। बे टमेट' फ्लुआ बांसिनै उन्दै खुदियानि देहायाव जायो होननानै मिथिना मोननाय जादों। बे टमेट' फ्लुनि लैखोना जाबाय देहानि बिगुराव सिथर बेरनानै दै बायदि गयो आरो बिनि उनाव लोमजानाय, जरा जरा सानाय, मोदोम बुनायनि लैखोन नुनो मोननाय जायो। बे बेरामा जायोब्ला बिलाथि बिगुर गुनाय बायदि गुनायनि जाहोनाव बे बेरामनि मुंखौ टमेट' फ्लु मुं दोननाय जादों। बे समाव फिन फोरमायनो सानबावदों दि हादोराव फिन मोनसे गोदान फ्लु आरो बेनो जाबाय टमेट' फ्लु। बे बेरामनिफ्राय गावनि खुदियाफोरखौ सांग्रां लाखिनाया गोनांथार होननानै फोसावनाय जादों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिसननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों।
बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700262133 9101 536360 70020262133 9101536360